जालां दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा दिनै समायखिरा लाबाय। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सा दिखियाजुलि दखरा एबसुआ थांनाय 29 सेप्तेम्बर खालारखालि दखरानि सिङावनो मोनसे दालाइसा आफाद दानाय जायो। बे आफादनिनो आफादगिरि महरै जमिनदार बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै इसाक इस्लारि बिथांमोनखौ सायख'नाय जायो आरो गोदानै दाजानाय दालाइसा फरायसा आफादनि मुंखौ जालां दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद मुं दोननाय जायो। दिनै गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरखौ समायखिरा लाहोनाय जायो आरो बिबान गथायनाय जायो। मख'नो गोनांदि बे समायखिरा लानाय हाबाफारियावनो बाहागो लायो मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि अबित नार्जारि, सनितपुर जिल्ला एबसुनि लोगो नेहाथारि फोरमायग्रा बसुमतारी आरो जिल्लानि गुबुन गुबुन बिबानगिरिफोर लोगोसे दखरानि आफादगिरि नेहाथारि बिबानगिरिफोर आरो ओनसोलनि रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव मावफुंनाय जायो। फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो साबा आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि। बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc लोगोआव BEd DLED डिग्री जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव MA खालामनाय लोगोआव BEd DLED डिग्री गोनां जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA, BSc लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10 रोजानि गेजेराव होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन। लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन।